खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 जानुवारि 2025 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै गोरलैयैनो जाफुंसारनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो हानानै गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन पजिटिभ साननो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ अ ब दिनैनि साना जोबोद मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन गोथां आरो गोग्गो साननो रोंगोन जेरावबो जाफुंसारनो हागौ सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मोजां जायगा मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोद मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो जोबोद मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोद मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ दिनै थोजासे मोननोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोद मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन आरो रांखावरियाव जोबोद मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव दिनै गोग्लैनांनोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना
मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव दिनै गोग्लैनांनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोद मोजां बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोद मोजां मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव दिनै बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ ह भ दिनैनि साना बारा मोजां नङा गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ आरो नेगेटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेंथाबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोद मोजां मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयै मावफुंलांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां सोरजोंबा मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन थार लोगोनि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानियानो दिनै गोरलैयैनो मावफुंजालांनो हागौ गुबुनजों बाख्नाय जानोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया दिनै बांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन
अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों